ओ जोङो इउबिपिआ मोनसे अराजनैतिक मोनसे बर' माहारियारि आफाद जोंहा बेयाव राजनितिजों जेबो लोब्बा गैया जों रायजोनि सार्थआव जोङो जाय सरकारानोखि जोंखौ 2020नि 27 जानुवारियाव थामथि गोरोबथा बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जि माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बर' अनसाय गाव हायुङारि खुंथाय दानानै होबाय दा बेयो मोनसे बियो दिनैसिम फुलफिल जायाखै बा बेयो मोनसे नमिनेटेड बिबानगिरिबो जों दिनै जोङो जोंनि बर' रायजोफोरखौ माने सामलायबाय दङ किन्तु जोंहा बेयाव अजद मोनसे दोङो जे बेफोरबायदि माने मोनसे फुल फ्लेजेड नङै काउन्सिलजों बर'नि माने डेभेलपा माने जोंनो नांगौ बायदि माने जौगाथाय होनो हायाखै दा बिदियाव जोंहा जिहेतु बिजेपि सरकार थानाय समावनो दिल्ली सरकाराव बिजेपि दङ आसाम सरकाराव बिजेपि दङ बिथांमोनानो जोंनो बेखौ काउन्सिलखौ जोंनो बर' रायजोनि थाखाय मोजांनि थाखाय होबाय बिथांमोना मावबोबाय थादों नाथाय मावनायावबो सम नांगौ होनना बुंदों माखासे दङ जेरै भिलेज नटिफिकेसन गिबि खोलोबनि भिलेज नटिफिकेसन होबाय बेनि उनाव माखासे एसे थालांबावनाय दङ बेखौबो बिथांमोना देग्लाय बोसोरावनो खालामगोन होनना बुंदों दा बिथांमोना आसा होदों दा खोथाया बेनो जे जों बिकिडब्लिउएसनि बाहेरायाव जोंहाबो बर' हिसाबै जेंना दङ सोलोंथाइनि जेंना जोंनि फरायसालिनि जेंना बायदि बिथिङाव जेंना दङ जोंहा मोनसे आसा जे बिकिडब्लिउएस दा फुल फ्लेजेड जायोबा जोंहा बेजों जोंनि नांगौ बायदि जिखिनि आंखाल जोंनि जायखिजाया बिथिङाव जौगानायनि जोंहा बेखौ सुफुंनो हागोन होननानै जोंहा मोनसे मिजिं दङ आरो बिथांमोना जोंनो आसा होदों जे फुल बिकिडब्लिउएसखौ फुल फ्लेजेडखौ नैबे बोसोराव खालामनो हागोन जुदिहाय बिजेपि सरकारा आसाम सरकाराव फिन सरकार दानो हायो दा बिनि जोंहा बिनि थाखाय मोनसे मिजिंबो दङ जिहेतु बिथांमोनानो बिटिआर सुक्ति आरो काउन्सिल दानानै होबाय बेनि थाखाय आसा दङ ओंखायनो जों सानदों बर'फोरनि मोजांनि सार्थनि थाखाय बर' बिटिआरनि सिङाव थानाय बर'फोरनि मोनथायफोरा एसे आलादा आं बुंनो नागिरो आरो जोंनि बर्तमानाव बिकेडब्लिउएसनि सिङाव रायजो जानाय बर'फोरनि एसे इसुफोरा एसे आलादा ओंखायनो जों सानदों जे जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा राजखान्थि हानजाथ' नंखाया नङाबो थेवबो जोङो रायजोनि सार्थनि कारणे जों बिजेपिखौ सापर्ट खालामगोन आरो जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादाबो उदाङैहाय बेखौ प्रेस मिट होनानै बुंदों जे बिजेपि दोलो बा एनडिए बिजाथिखौ सापर्ट खालामगोन बेबायदिनो मिरु आफादा बिथोन हरनाय बायदि जों जिल्ला जिल्ला जोंनि समस्तिनि जिखिनि बिजेपि दोलो बा एनडिएनि बिजाथि बिथांमोनखौ जोङो उदाङैनो जोंबो रायजोनि सार्थनि थाखाय जों बिथांमोनखौ भट होनो थाखाय जों खावलायगोन जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय बर'फोरखौ खावलायगोन लोगोसे जोंखौ मदद होनाय हिसाबै बिटिआरनि सिङाव थानाय रायजोफोरखौबो जोङो माने बिजेपिआव भट होनो थाखाय खावलायगोन मानो होनबा असम सरकाराव माने बिजेपिआ सरकार दानो हायोबासो जोंनि सार्थफोराबो जाफुंगोन दा जोंनि जिखिनि सेन्ट्रेल आफाद बिथांमोना डक्टर रनिस पेगु बिथांजों रायलायो मानगोनां मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो गोबां खेब रायलायबाय गोबां खेब रायलायनायनि उनाव माने बिथाङा आसा होदों जे बिजेपि सरकारा फैयोब्ला नैबे बोसोरावनो माने जोंनि काउन्सिलनि इलेक्सनखौ बानायगोन होनना बुंदों बेयाव इउबिपिल' नङा गोबां जोंनि बर' माहारि आफादफोराबो बेखौ बिनि बागै सावरायबाय दङ दा बिथांमोनाबो जों मालाबा जयो जों बर' माहारि आफादफोरा जों मालाबा जों जिल्लानि जानानै जों मोनसे एक्जिकिउटिभनि गेजेरजों सावरायलायो खिन्थु खोथाया सेम बिथांमोननो बेखौ आसा होदों जे बिजेपि सरकाराहाय फिन फैफिनोब्ला माने जोंनि काउन्सिल बिकेडब्लिउएसखौ फुलफिल खालामगोन होनना बुंदों